गसाइगावनि सेनं कुसुमबिल CNI मण्डलिया गोदानै जानाय रेभारेन्ड पास्टर बंकिम बसुमतारीखौ बरायदों। दिनै रबिबार सानखौ लोब्बा लाखिनानै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सेनं कुसुमबिल मण्डलि गिर्जानि सिबियारिफ्रा गोदानै जानाय रेभारेन्ड पास्टर बंकिम बसुमतारीखौ गाजा गोमजायै बरायदों। बे समनि गेजेराव रेभारेन्ड पास्टर बंकिम बसुमतारीया बुंदों जाखांफुनाय लाइमोनफोरनि थाखाय माबोरै हाबा मावलांनांगौ आरो गामि समाज ओनसोलाव गोग्गो थासारि खालामनो थाखाय जों बयबो खौसे खामानि मावनांगोन। बिथांखौ बरायनाय समाव गोबां सिबियारिफ्रा बाहागो लादोंमोन। गसाइगावनिफ्राय सदीप नार्जारीनि खौरां। टिभि सेन्टारावनो बड'लेण्ड बुब्लि जे निउज चेनेल नोंथांमोनखौ हामबाय होग्रोदों। आङो दाखालि थांनाय 18 तारिख बे दिनखालि आङो रेभारेन्ड बा पास्टर अर्डिनेसन मोनदों सा भारत मण्डलि अर्थात चार्च अफ नर्थ इण्डियानि सिङाव। आरो बेवहाय दिनै बे आंनि मण्डलि नंगन कुसुमबिल CNI चार्चआ बेवहाय बिथांमोना दिनै आंखौ बरायदों। बेनि थाखाय आङो नायनो गोजोननाय मोनदों आरो बेजों लोगोसे हामबाय होननो हास्थायो बे मण्डलिनि गासै ख्रिस्ट' सिबियारि बिथांमोनजों इसोरनि आशीर्बादा अरायसम थाथों। बेसिक जे पास्टरनि जे रिक्वायरमेन्ट दं जोंनि ख्रिस्ट' समाजावहाय मोनसे जे जोंनि धोरोम बिजाब जेखौ बुङो बाइबेल, बेखौ मोनथिनो गोनांथि दं आरो बेखौ मिन्थिनो थाखाय जोंनाव ख्रिस्टानफोरनि थाखाय मोनसे थिय'लजिकेल कलेज दं। बेयाव फरायोब्ला गोबांथार कर्सखौहाय जों बेवहाय लानो गोनां जायो। मिनिमाम जों बेवहाय दिनै बिदि फरायनो थाङोब्ला जायफ्रा 12 पास बिसोरनि थाखाय 5 years कर्स दं। बेनिफ्राय जायफ्रा अलरेडि ग्रेजुवेट जाखानाय बिसोर 4 years फरायनांगौ। रिक्वायरमेन्टआ बेनो जोंनि चार्च अफ नर्थ इण्डिया अर्थात सा भारत मण्डलिनि जे क्राइटेरिया बेयाव सासे पास्टर जानांगौब्ला सेनेट अफ सेरांपुर इउनिभारसिटिनि आन्दारावहाय एटलिस्ट बियो बिदि फरायनाय जानांगौ आरो आं बेखौ कमप्लिट खालामना फैबाय। बेफोरबायदि दिनै जोङो नुनो मोनदों जोंनि लाइमोनफ्रा दिनै गाबोन बांसिनानो बेफोरबायदि साबसटेन्सजोंहाय गोदोनानै दं आरो बेयावहाय जोङो एसे ख्रिस्टियान जानानै बा एसे चार्च जानानै जोंहा गिदिर बिबान दङ। बिथांमोननि थाखाय माबोरै BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय, 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इक'नमिक्स, एडुकेशन, फिल'सफी, ससिय'ल'जी, जिअ'ग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा केरिकुलार एक्टिभिटिज, केरियार काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिभिजन क्लास, लोगोसे स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 70022271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल ID govindacollege@gmail.com